एलायंस एनडीए एलायंस यूपीपीएल बीजेपी एजीपीनि जोंनि मानगोनां बिजाथि निर्मल ब्रह्म बिथाङा दिनै उफ्रा बिसायख'थियाव सिडली समस्तिनिफ्राय देरहानो थांगासिनो दङ। बे देरहानाया रायजोफोरनि देरहानाय। गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा दिनैहाय निर्मल ब्रह्म बिथांनो सिडली समस्तिनिफ्राय देरहाहोनो दिनै भट होनो थाखाय बयबो थियारि जाजोब्बाय। उफ्रा बिसायख'थियाव जोंनि एलायंस एनडीए एलायंस यूपीपीएल बीजेपी एजीपीनि जोंनि मानगोनां बिजाथि निर्मल ब्रह्म बिथाङा दिनै उफ्रा बिसायख'थियाव सिडली समस्तिनिफ्राय देरहानो थांगासिनो दङ। बे देरहानाया रायजोफोरनि देरहानाय, गोजोननि देरहानाय आरो खौसेथिनि देरहानाय। दिनै जोङो सिडली समस्तिनि गोबां ओनसोलफोराव हाबनानै रायजो राजाफोर सावरायदों। दिनै गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा दिनैहाय निर्मल ब्रह्म बिथांनो सिडली समस्तिनिफ्राय देरहाहोनो दिनै भट होनो थाखाय बयबो थियारि जाजोब्बाय। दा जोंनि देरहानाया जास्ट फोसावनो थाखायल'सो दंसै। जों बे फोसावनायनि डेटखौ जों नेगासिनो दङ। बाखि जोंनिया गासैबो जाजोब्बाय। बेसेबां भट लानांगोन? जोङो नैबे बिसायख'थियाव जों 90,000नि सायाव जोंनि बिजाथिया भट मोननानै देरहागोन। उफ्रा बिसायख'थियाव जोंनि एलायंस एनडीए एलायंस यूपीपीएल बीजेपी एजीपीनि जोंनि मानगोनां बिजाथि निर्मल ब्रह्म बिथाङा दिनै उफ्रा बिसायख'थियाव सिडली समस्तिनिफ्राय देरहानो थांगासिनो दङ। बे देरहानाया रायजोफोरनि देरहानाय, गोजोननि देरहानाय आरो खौसेथिनि देरहानाय। दिनै जोङो सिडली समस्तिनि गोबां ओनसोलफोराव हाबनानै रायजो राजाफोर सावरायदों। दिनै गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा दिनैहाय निर्मल ब्रह्म बिथांनो सिडली समस्तिनिफ्राय देरहाहोनो दिनै भट होनो थाखाय बयबो थियारि जाजोब्बाय। दा जोंनि देरहानाया जास्ट फोसावनो थाखायल'सो दंसै। जों बे फोसावनायनि डेटखौ जों नेगासिनो दङ। बाखि जोंनिया गासैबो जाजोब्बाय। बेसेबां भट लानांगोन? जोङो नैबे बिसायख'थियाव जों 90,000नि सायाव जोंनि बिजाथिया भट मोननानै देरहागोन।